20 टाका मा बिबार होनो इखो दिसंबर नवंबर कितना दूर होता है उधर कितना मीटर तक यहाँ से 2 किलोमीटर हेलो डियर फ्रेंड्स साफ्रोमखौबो जोंनि बे बर' बिजों दुमा दुमसि रादाब दा जोङो नै अलंबार नार्जारि चेनेलाव बरायलायबाय गोदान भिडिअआव जोङो दा फैदों मायाव कुमारिकाटा पतंजलिनि मोनसे मा होनना बुङो नार्सारियाव दोङो नै नार्सारि पार्क बियो नार्सारि पार्कआव जोङो दोङो गोबां मानसिफोरानो बेयाव फैनानै भिजिट खालामो ओइनो बहुत मानसि दोङो नायनो हागोन स्कुल गथ'फोर फैदों पिकनिक जानानै भुटानाव थांनानै बेरायनानै दायो नार्सारि नायफैदों जोंबो लोगोसेनो बिबारफोर बायनो नागिरदों आरो जोंबो नायफैगासिनो दा स' देखायलांगोन जों फारसेनिफ्राय फारि फारि गासिबो मादैमोनबो दङ ओइ मादैमोनाबो नायफैदों मनरन्जन एन्टारटेनमेन्टनि थाखाय गोसोफोरखौ गोजोन होनो थाखाय बिबारफोरखौ नायफैनाय जादों जोंबो नायफैगासिनो बे जाबाय पतंजलिनि नार्सारि बहानिफ्राय फैदो आबैमोना बागानपारानिफ्राय जोंना बे बाबा रामदेबनि मानसिया गैया खिन्थु आसामाव दंफैयो बिदिनो फट'आ मादैमोनाबो बागानपारानिफ्राय फैदों बिथांमोना तामुलपुरनिफ्राय फैदों गोजोननाय थाबाय नैबे जाबाय नै मानो फैयामोन हामबायसै बे जाबाय पतंजलिनि मा बियो एल'भेरा बिफांसो नामा बे आयुर्वेदिकनि बायदि रोखोमनि बिफांफोर नुनो मोन्दों जों बिलाइ गैयि बिफां नैबे मुलि जायो बेफोरो जोबोद सुगोनां बिफां बियो माबाखौ नायलाय स्ट्रम मा होनना बुङो एल'भेरा नायगोन एल'भेरा नै बेफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन नैबे जाहैबाय दावा खान्थालनि बिलाइ नै बिबारफोरा पतंजलिनि बेफोरो गासिबो नै आलायनाय दंजोबो बेफोराव गासिबो नायनो हागोन बहानिफ्राय फैदो बाबुमोना बागानपारानिफ्राय फैदों बिसोरो नायनो माथो नायनो ए माथो दंमोन नै बे जाबाय बाबा रामदेबनि कुमारिकाटायाव दोङो बेयो नै सिङावबो नार्सारि बाबा रामदेबनि जोङो बेखौ नायफैबाय सोब आयुर्वेदिक गोजा प्रडाक्टआ नेचारेल प्रडाक्ट बानायो नै एल'भेरा बेफोरो सोब मुलि जाजोबो टटेलि दंजोबो बेयो गोबां मानसिफ्रानो नायफैदों नै गोबाङानो मिथिया बेखौ मा जायो बे मुलि माने मुलियाव खामानि होयो गोबां मानसि नायफैदों नै स्पाइडार वान प्लान्ट होनना बुंदों स्पाइडार वान माबा बिफां मिथिया बेफोरखौ जोङो दा नै गोबां मानसिफोर दोङो नै नायफैदों बिबार नार्सारियाव पतंजलिनि बे भितरावबो हाबनो हाबावो र' बे जाबाय टटेलि बिबार फुल गोजा गासिबो माइनावमोनालाय बहानिफ्राय फैदों सेंमारि नोंलाय बहानिफ्राय फैदों बहा सलमारि बागानपारा दे नैबे जाबाय टटेलि बिबार माखौ लानो नोंलाय बायनो माखौ बायगोन नोङो दा बेखौ बेसेबांनो दामालाय 20 टाका मा बिबार होनो इखो दिसेम्बर नभेम्बर गैया होमबा दिसेम्बर बिफांनो नै नारें लेम्बुबो दोङो बिजा एसे आयुर्वेदिक प्रडाक्ट बेफोरो नेचारेल प्रडाक्ट बेफोरनिफ्राय एल'भेरानि बहुत प्रडाक्ट बानायो माने स्किननि प्रब्लेमनि बहुत मोजां माने आरो बेफोरो प्रडाक्ट बानायनाया नै रानबाय बिबारा बे जाबाय बै जा मेन हावाय बेजों थाङो नै जों ओंखारसिगोन आरो दा बेनिफ्राय मेन गेटजों ओंखारलांसिगोन जोंना नै सारबो दोङो बे सारा जोंना गहपुरनिफ्राय फैदों बिजा सिदा थांनो हायो आरोना बिजा स्कुलबो दोङो नालाय बे टटेलि बे बेसेबां मिटारसो जागोनबा बे भितराव जों थाङाखै माने मोनाबायबो दा समा 100 एबभ मिटार जागोन 100 एबभ 1000सो जानो हानाय अल टटेलि राउन्डिं गिदिंनायबो दोङो ना
जोङो दा स्ट्रबेरि ना जाबा इफाले जाबा नहीं दिनो संडे को ही देते हैं घूमने के लिए संडे में देता है अभी गेम चला हुआ है हाँ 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 कितना दूर होता है उधर कितना मीटर तक यहाँ से 2 किलोमीटर 2 किलोमीटर पूरा 2 किलोमीटर जायो नै बेनिफ्राय फैनो हागोन नोंथांमोनाबो कुमारिकाटायाव पतंजलिनि ओमफ्राय दा थांसिगोन नै उनजा बिबाराबो बिराद मोजां लामायाबो नै पतंजलिनि बियो रामदेवनि कुमारिकाटा जोंनाबो गामियाव न'आव गायनाय खाना दा जोङो थांसिगोन नायखांबाय आरोना बनबाय फैदों मादैमोना पार्किजुलिनिफ्राय बिथांमोना मादैमोना पार्किजुलिनिफ्राय फैदोंनो दा थांसिगोन एडभान्स क्रिसमास जाबाय नै आदैमोना दे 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 हामबायसै क्रिसमास जाना फैबायनो आदैमोना एडभान्स क्रिसमास जोंबो दा नायखांबाय थांनोसै ओंखारलांनोसै गोजोननाय थाबाय भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो नोंथांमोननि गेजेराव बिदिनो क्वालिटि लानानै मोजां मोजां भिडिअ लानानै फैबाय थागोन नैबे लामाजों थांसै जोङो